बेखिनिल'सो लानांगोन ना दे ओरै एसे थाब थाब खालाम ओमफ्राय हरदो माबाया माथो गथा गथा दङ दे गथाबा बे जेबो नङा आंनिसाय साबसिन जादों सङो नालाय ओरै मिलायनाया सामस दं सामसजों माबा सामसखौ अबाव दोनखो फार्स्ट टाइम सावदो आङो जेव आथा गोनां नालाय आंबो रोंबाय नायफैलाय साफा जाखायो आथा गोनां नालाय रोंगोना आङो ओरै नाथाहर सामसजों बारा नाथाबलायनाङा आं सावनायखौ जा नोङो दायो दे आं सावनायखौ जाबावो नोंनि गन्थं रखम जादों नाखै नालेंखराबो गुदुंथार जाफैबावनो आं सावनायखौ मोनसे जानोबा बिथांनि साइसआनो नाफे फेस जादों जे माला सावखांगोनहाय बरिया जादों नै एबार जाफै अरबो दुंखावा माबो दुंखावा इदि कारेन्ट हिटाराव सावबा बिराद मोजां जायो आरो नै इखौ जाफै एबार खामाखै बरिया जाखादों नै खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायथ' जाहैबाय मागोनि 1 तारिख ओमफ्राय नै दायो फिथा सावगासिनो दङ आङो मा होनोमोन एन्थाब फिथा ना मायो एन्थाब फिथा सावगासिनो दङ नालेंखरनि ओमफ्राय जोंहा अदाबाव सावाखै आरोना बे न' सिङावनो सावदों माने फुङावनो सावबायना जोङो आइया ओमफ्राय बाहेराव अर लगायलायासै ओमफ्राय न' सिङावनो माने बे हिटारावनो सावबाय आरोना ओंखायनो आंबो दा नै आइया सावखांनायनि आंबो सावगासिनो दङ फिथाया एसे बुरजामोन नालाय ओमफ्रायो दा सावगासिनो दङ नै आङो सावफेराखैमोन आरोना मिसाखौ मा बुंनो फार्स्ट टाइम सावदों दिनैसो होमबाबो मोजां जादों नामा सावनाया जादों माइब्राया मोजां ना इयो आथा बरहा ओमफ्राय थावनि फिथाबो सावगोन जोंहा खिन्थु थावनि फिथाखौ आइयासो सावगोन आरोना आङो एन्थाबखौ सावना होबाय एसे जाफैनाय नाय आं सावनायखौ साहा दङ गाइखेर साहा खोनाबाय साहा लोङो न'नि बाबाया आं सावनायखौ जाफैनाय नाय जाबाय दे मागो दमासिनि बयनिसिमबो मोजां हामलायनाय थाबाय मैयाथ' थांबायानो जा मोनसे पार्टि ना आयौ बे बोरैबा जाबाय एसे फार्स्ट टाइम सावनाय ना मा बोरैबा जाबाय संनाया अराव गोलैयाखै ओरै ओइ साइडजोंसो बांसिन होनांगौ नों जेथिं लांदों इथिं अर नाङा एवनो नांगोन इयो गांसे सावखांलायबाय हुगारलायबाय सोबाव अदाबाव सावबाबो बिदिनो हुगारनांगौ आरो एन्थाब नालाय अना सिरियोना पुरा मिहि गुवार बानाय नों बेयाव लोंगोन नामा ओइ साइडनि लुनदाव दावा खोलानि इयो इखौ नायनांगौ सानै फिथा सावनाय दे थाबनो हर माबाया जाबाय दे नोंहा फेनस्लाना होनाङानो माने गेसालाय नाङा जाबाय दे जाबाय थन्थ्लायदो इनि मा खामबाय माबाया र' इसेल' थन्थ्राय एबाना एबार नोंनि थन्थ्राय हर नङा इदिनो थन्थ्राय माया ओजों जिंखौ नाथाबना होनांगौ होमबाबो इखौ गार लोंगोन नामा आंलाय आं लोंखांबाय दे फार्स्ट टाइम फिथा सावनाय आं मालाबाबो सावफेराखैमोन ना जायाखै होमबा फिथा गुदुं जा सावनायखौ जायोनो गलाबनि खामनाय माबानो आं सावनायखौ जानबाय आं सावनाय जानाय नायनाय आं सावनायखौ इयो आंनि ना साया साहा लोंसै फिथा सावगौमानियावनो आइ आफा मादै दादै गासैबो लोंखांजोब्बाय आंनि बोरायाबो लोंखांबाय ओमफ्राय आंहा दासो हारसिंनो ओमफ्राय दा
थावनि फिथा सावनो नागिरदों आइया एन्थाबखौ सावग्रोबाय एन्थाबखौनो आरो सावबावनो नागिरदों खोमा नालेंखर सिखिबावदोंमोन जे मोजां बरिया जादों आं संनाया जाथ'ला दासो ओंखाम जाखांदों नालेंखरनि लारु थाइसे जानो नायनि र' जा थावनि फिथा सावगासिनो नै ओमफ्राय मानो थावखौ लुदेर हरबावखो एसे खम जादों थावनि फिथा सावगासिनो खामबाय नामा एसे दंबावो इदि खामासो मोजां जायो सावनो गोनां एसेल'सै सावगासिनो ओमफ्राय नै जाग्राया गिना खारगोन सिख्लाफोरा इदि खिथिनाङा गोथाव जादोंना जायाखै मोजां जादोंना थावनि फिथाया सिनिया खम जादों सिनि होयो नामा बेयाव सिनि होखायाखै इयाव थावनि फिथायाव सिनि होआ ना होमबा संख्रि हो संख्रिखौ संख्रि एसे होजायो संख्रि होदो खम जादों आं एरनाय नायनो इमान एसे खम खम होगो बुरजा बुरजा होनो हाया एसेल'सै नालाय एन्थाबखौ सावखांजोब्बाय जोंहा नों जाला एन्थाबखौ साहा लोंगोन खोमा बाबुआ संख्रि र' साहा गाइखेर साहा लोङा सावगासिनो खर' लोबना सोरांदो नामा बियानो उल्था बिगासोना दुथायाव सांदो दुटा आरो इजा सेंग्राफोरनि खाना दंमोन हिकारने आथुर जालांदो नङाब्रा इयावथ' थाना थांखादों ना इनिफ्राय थांनायावनो 12ता जाखादों 12ता 11ता ना मायावनो थांदों हा 11तायावसो थाङाखै जानिफ्राय ओंखाम जागासिनो नै फिथा जाखांनानै आरो फुंनि ओंखाम जाबावबाय दा टाइमा बेसेबां जाखो 10तासो जाबायना फिथा आरि जाखांनानै नै आइमोना ओंखाम जागासिनो आलौखौ ख्राम होनलायनाय हरबाय हरनि बेदर आग्लायनायसो जाबाय दे जा दालि नांबावगौ